हेलौ लोगोफोर गुड मर्निं दा बाजिदो 5:30 ना लोगोफोर नै टपटपि आंना खारलायनोसै मोनसे जायगायाव आरोना लोगोफोर फुङावनो खोमसि हारसिंनो बास नेनो फैदों आं ओमफ्राय धिक्काबो दं आरोना लोगो बैयाव नेनो थांगासिनो आङो दायो थिखांनो हायानो उनथिनानैल' फैदों आरोना लोगोफोर आङो आथुरनो हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल खुलुमबाय नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअ आरोबाव फिन खनसेबाव बरायनाय थाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर दायो जोङो अबेयाव थांहांदों मानो थांहांदों बेखौ नोंथांमोननो ब्लगनि गेजेरजों खोन्थालांबाय थागोन आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थागोन मिथिलांबाय थागोन स' नायलांबाय थादो बिदिब्लालाय आंनि भिडिअखौ जोबजासिम आरोना लोगोफोर स' आरो आंनि चेनेलाव गोदान सोरबाफोर नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय आरोना लोगोफोर स' थ'दो बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै मेंबाय लोगोफोर थिखांनो हाला माल बुस्थुफोरखौ नै मार गिलिरथार हायदै बेलासिनो गुवाहाटियाव मोनफैबाय दा जोङो एख' नङा दे ब्लग लानायखौ जोंनिखौ नै आबो ला सिगांखैलाय दा जोङो शपिं खालामनो थांसै कल'नि बाजाराव बेलासिनि मा मा मोनो नायनोसै नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आरोना जोंजों लोगोसे खमनिलाय खमनि नायलांबाय थादो नोंथांमोना होमबालाय नै गारि फैदोंसो जुरतआव दं गुवाहाटि जुरत ना मा होनो ना आबुलिदा हाथिगर सारियालि हाथिगर सारियालिनि बेगखैजाबो लानोसै ओंखायनोथ' नायलांबाय थादो होमबालाय चलो कल'नि बाजार नोंथांमोननो देखायनोसै आबै दानि खानाया मार गोलावखालै नुबानो बयबो लुबैखायो थौ थाबाय ना ला जोंखौ केमेरामेन जानो tong bos ya bara lana lagi bos awas gया गारजालाय ओमफ्राय नै लोगोफोर बे बिल्डिंआ जाहैबाय सेबा बर्ड अफिस आरोना जोंनि एगजाम जाबाय थायो बे सेबा होननानै नै बेनो जाबाय अफिसा आरोना लोगोफोर आयौ फिसा आं फैसाखौ खावगारहैबाय जानो मोजां माबा खेला देखायबाय दं मोनखागोन दे नार भिडिअ लानाङा
मोनसेब्रा नों मोनसे मोननैल' समान जोंनि मानसि लेखा बै एसे गिदिरसिन गिदिर नङा एखे बिदि मोनसे नाम होनो नर्मेल मोनसे मोननै लागोन मोननै मेनसन जाया बाजारफ्राव ना सफैबाय गासिबो एबार आनबक्सिं खालामसै मा मा लाबो मा बुरजा लाबोबाय लाबो आरो मा मा लाबोबावदो ए रंफ्रा दे जोंना सामारा फैया ना बाजारफ्राव फैबाय मा बाजारमोन कल'नि बाजारनिफ्राय खोनानाय नङा एसे गोजानाव औ गुवाहाटि मा नामा कल'नि बाजाराव नै फैजाला एखे सेम जरानै दामि मालायसो आबुदानि ओमफ्राय नै गामि सेन्डालानो मोननै आरो बनियाव दंबावो गुवाहाटि कल'नि बाजार नै सोलिलाय देंगानान बिमानि नै बिराद साफा खम रेटआव मोननो बेसे लादों बियो माबा पासस' लादों ये बाथौ फिफ्टि कुरिहाय ये 200 नै मोनसे ये जाबाय अनितानि नै ये 300 लादों मोनसे आरो बावै डिजाइन सेन्टारानो सेन्टार जाबाय नै डिजाइन सेन्टार ये बाबा मोजां बार बुका Yellow. Ay. Korea. Good kare. Dari जाबाय 300 लादों ओमफ्राय नै जोंना 200 नि एसे खम 180 लादों क्वालिटि बिसोर मोननै 180 लादों आरो मोनसे सेन्टार दंबायो अबे सेन्टारानो बुंजोब्बायस' मालि आयु जराखौ सानदों आङो फुलजरा नै जाबाय जोंहा तुतुमुनिनि बिनानावनि इबो लादों 280 लादों इबो खम प्राइसनि बिराद सेन्टार बावै नै आब'आ मोजांब्रा खम रेसाव मोनो बिलाइखौ सेन्टार बांसिन जरासे जरानै जराथाम जराब्रै जराबा 6 आरो नै Actually, 100 rupees ni. Ini sama ada bisa namun gitu. 100 rupees sama ada 200 rupees lah. Ada yang ini Christian. Kelar deh. Ini sampai IS ni kau jadi mana itu soal. One fifty ada. One fifty ada. Kemudian 150. Halo Hey, 150. Halo. Oh. Ma Gini sabi Ubi gini Ang ikan mana no Semua sekarang sih Mama lang nung ay dito na nung sama ako dito na nung sinay kung ba mama nung tang almazino ini sudah sekali coba. Sudah kemudian tuh masih dulu ke sini, tuh tahu deh kemana dulu. Tidak selesai sini. Ingat? Ini. Bukan tuh kak, sekarang dulu. Gak bohong kan, baju tuh boleh. Kenapa? Aku kan sih. Oh memang sih kamu tahu tuh kapan itu? Kita sedang. Itu berapa? Enggak kerja baru juga. Jadi siapa yang ani? Sandra, ini sih tuh nih. Cuma tapi deh, oke macam kamu tadi betul pada itu ber, nah kamu nak tahu, oke macam number 1, number 2, number 3, number 4, number 5. Beko orang mana? Nah itu. Kanan. Mazang deh kesini nak ke depan. Apa di sini pun deh, nah. Oh, saya sudah kamu sudah. Kau sebaik sekali ber, thank you so much. Good night, bye bye. Like.